लोगोफोर गुड मर्निं दिनै मोनसे टपिकनि सायाव रायलायगोन बे टपिकआनो जाहैबाय दिनैनि दिनाव रायजो राजाफोरा गुलाय गुजाय जानानै दङ दिनैनि दिनाव बिटिआर जायाखै रायजो राजाफोर दिनैनि दिनाव अनलि बिटिएडिनि नामाव सोलायनानै बिटिआरखौल' होदों रायजो राजाफोर कनफिउज जानो नाङा दिनैनि दिनाव जोंनि बिटिआरआ इमप्लिमेन्ट जायाखै रायजो राजाफोर बेले बेजे जानो नाङा बिटिसि सरकारानो दाबो दिनैनि दिनाव इउपिपिएल सरकारा लाजिनांगौ ओरैबायदि आसुरित रायजो राजाफोर दिनैनि दिनाव अलरेडि आसामनि चिफ मिनिस्टारानो बुंखाबायलै थेवबो बिथांमोना दिनैनि दिनाव लाजिबावा अलरेडि बुंखाबाय बिटिसिआनो सरकारनि नामा बिटिसि बाट अनलि एरियानि नामखौल' सोलायनानै होनाय जादों बाहाय खुनु बेले बेजे जानांगौनि दरखार गैया होननानै बुंखाबाय नाथाय दिनैनि दिनाव बिथांमोना लाजिगोना लाजियाथाय बेफोरबायदि बिटिआर मोनबाय माबाय बेफोरबायदि एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव आफ्टार पिस एग्रिमेन्ट बिथांमोना दिनैनि दिनाव बिटिसिआ गैला बिटिआर जाबाय होननानै बुंनो लाजिगोना लाजिया आसुरित बिथाङानो आसामनि चिफ मिनिस्टारा बुंखाथारबाय रायजो राजाफोर आं भिडिअखौ होगोन बिथाङा मा होनदों अब्ला नोंसोरो बुजिगोन आसामनि चिफ मिनिस्टारानो बुंखाथारनायलै रायजो राजाफोर दिनैनि दिनाव रोखा जागोन नोंसोरो ओरैबायदि गोसो होनानै एबा कनसेन्ट्रेसन खालामनानै मोजां नाय भिडिअखौ उइदाउट स्किपफुल नाय अब्ला दिनै नोंथांमोना क्लियार जागोन गमामायैनो जोंनि बिटिसिआनो मात ना बिटिआरआनो मात दिनैनि दिनाव बिटिसि बुंनो बिस्रा लाजियो मानो लाजियो मोनसिगौ रायजो राजाफोर बिथांमोनादि बिटिआर रेकर्ड खालामनानै लाबोबाय दिनैनि दिनाव लाजिनांगौ बिसोर बिटिसिआव थानानैनो सरकार सालायगासिनो दं दिनैसिमबो थिल नाव बाव जेबो सोलायनाय गैया रायजो राजाफोर बेले बेजे जानांगौनि खुनु माबा गैया सन्देह गैया रायजो राजाफोर जोंना दिनैनि दिनाव बिटिसिआनो अनलि बाव जायगानि नामखौल' सोलायदों रायजोफोर माने बिटिएडिनि नामाव बिटिआर जाबाय बेयो रोखा बाट बिटिसिनि नामखौ दाननानै दिनैनि दिनाव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा दिनैसिमबो बिटिआर लिरनो हायाखै दिनैनि दिनाव लाजिनांगौ बिसोरो रायजो राजाफोर माने गावसोर लाजिनो अहायै बिटिआर लिरो बिसोरो दिनैनि दिनाव बिटिआरखौ नामावल' बुङो बिसोरो खुगायाव गोदै गोदै बिटिआर मोनबाय एभ्रिथिं बेफोरबायदि खोथाखौ बुङो बाट आसोल बुस्थुआ मा बेखौ बिसोरो बुंनो हाया दिनैनि दिनाव जुदि इउपिपिएल सरकार दैदेननाय प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा जुदि जेनुइन खोथाखौ बुङोब्ला दिनैनि दिनाव गुन्दै गोमागोन एबा रायजो राजाफोरजों गाज्रि मोनजागोन रायजो राजाफोर दिनैनि दिनाव बिनि थाखायनो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा रायजो राजाफोरखौ थगायगासिनो दङ रायजो राजाफोर दिनैनि दिनाव बिटिएडिनि जायगायाव अनलि बिटिआर बेखौ गोसोआव ला बयबो आङो भिडिअखौ होगोन नोंसोरो नायबानो जाबाय दिनै क्लियार जागोन आसामनि चिफ मिनिस्टारानो बुंखानाय अलरेडि दिनैनि दिनाव बेले बेजे जानांगौनि दरखार गैया होननानै रायजो राजाखौ खावलायखानाय आरो खुनु दिन बड'लेण्ड मोनला कमप्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युसन लिरबोखाबाय होननानै आसामनि गिबि मन्थ्रियानो बुंखाबाय रायजो राजाफोर अब्ला दिनैनि दिनाव बिथांमोना बोरै बड'लेण्ड बिनायनि खोथाखौ बुंनो हाबावो दोनथ'दोंसो मादोंसो बेफोरबायदि खोथाखौ बिथांमोना बुंनो लाजिनांगौ नोंसोरो सिरि था नोंसोरो बड'लेण्ड बिनो हाला सिरि था उन्दुनानै था दिनैनि दिनाव गोदान पार्टि जोनोम जानाय एबा माखासे अर्गानाइजेसन क्रिएट जानायाव नोंथांमोना बुंनांगौनि जेबो खोथा गैया बिथांमोना जोंनि बड'लेण्डनि जि मुभमेन्ट गोथां महर होनो थाखायसो बिथांमोना दिनै कन्टिनिउ खालामनो थाखाय ओंखारबोदों बाट नोंसोर जुदि बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनो हायाब्ला सिरि था जा लों उन्दु था नाथाय मालायनि बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनायखौ नोंथाङा बन्द' खालामनायनि दरखार गैया रायजो राजाफोर गोसोआव ला आरो रायजो राजाफोर दिनैनि दिनाव जोंनाव बिटिसिआनो बेखौ बेले बेजे दाजा आं बारे बारे बुंबाय बयबो गोसोआव ला आरो भिडिअखौ उइदाउट स्किपफुल नाय अब्ला बुजिगोन लोगोफोर নহয় চৰকাৰখনৰ নাম বিটিচি এৰিয়াটোৰ নাম বিটিআৰ আপোনালোকে চুক্তিটো পঢ়ি গ'লে কোকৰাঝাৰত যি চৰকাৰখনৰ নাম বিটিচিয়ে থাকিব কিন্তু বিটিএডি বুলি যিটো আছিলে সেইটোৰ জেগাত বিটিআৰ হ'ব গতিকে সদায় আপুনি এই এৰিয়াটোৰ নাম বিটিআৰ ক'ব চৰকাৰখনক বিটিচি ক'ব সেইটোৱে চুক্তিত আছে নহয় চৰকাৰখনৰ নাম বিটিচি এৰিয়াটোৰ নাম বিটিআৰ আপোনালোকে চুক্তিটো পঢ়ি গ'লে কোকৰাঝাৰত যি চৰকাৰখনৰ নাম বিটিচিয়ে থাকিব কিন্তু বিটিএডি বুলি যিটো আছিলে সেইটোৰ জেগাত বিটিআৰ হ'ব গতিকে সদায় আপুনি এই এৰিয়াটোৰ নাম বিটিআৰ ক'ব চৰকাৰখনক বিটিচি ক'ব সেইটোৱে চুক্তিত আছে নহয় চৰকাৰখনৰ নাম বিটিচি এৰিয়াটোৰ নাম বিটিআৰ আপোনালোকে চুক্তিটো পঢ়ি গ'লে কোকৰাঝাৰত যি চৰকাৰখনৰ নাম বিটিচিয়ে থাকিব কিন্তু বিটিএডি বুলি যিটো আছিলে সেইটোৰ জেগাত বিটিআৰ হ'ব
গতিকে সদায় আপুনি এই এৰিয়াটোৰ নাম BTR ক'ব, চৰকাৰখনক BTC ক'ব, সেইটোৱে চুক্তিত আছে। आं मोनसे खोथाखौ रोखायै बुंबावगोन रायजो राजाफोर दिनैनि दिनाव 3 इयार्स रानिं सोलिगासिनो दङ UPPL सरकारा दैदेननाया दिनैनि दिनाव BTR खौ लिरनो हायाखै नाथाय खुगाजों खुगा बखिलायनाय एबा लिरनायखौल' हादों बाट दिनैनि दिनाव जेबो BTR सोदोबखौ अबेबा कर्ट कासारि जिखुनु साख्रि थाख्रि माबा माबि अफिसियेल नटिस फैनाय मानाय बेफोर एभ्रिथिं बेफ्राव दिनैनि दिनाव BTR गैया रायजो राजा अनलि BTC लिरो नाथाय दिनैनि दिनाव बे BTR बुस्थुआ खुगा खुगा सोमजिनाय मोनसे वार्डसो मोनथाम वार्डस अनलि बिउटिफुल वार्डस बे गोदै बिउटिफुल जाहैदों प्रमद बर'नि UPPL सरकार दैदेननाया BTR सरकार जाबाय होननानै बुंदों नाथाय दिनैनि दिनाव BTR सरकार नङा रायजो राजाफोर BTC सरकार BTC आव थानानै दिनै सरकार सालायगासिनो दं प्रमद बर'आ सोरनि दैदेननायाव सोरनि दावहा नांनानै दैदेनबोनायावसो दिनै नैबे BTC खौबो मोनदों दिनै बे BTC आव थानानै प्रमद बर'आ राजा नोंथाङा एसे रिसपेक्ट होनो सोलों BTC खौ गोदोनि बर'नि जायफोर बिथांमोना दावहा नांनानै मुंख्लं जानानै BTC खौ सोरजिबाय दिनैनि दिनाव बिथाङा प्रमद बर'आ BTC एकर्ड डेखौनो सनमान होनो रोङाखै रायजो राजाफोर लाजिथाव आरो दुखुनांथाव दिनैनि दिनाव BTR जाबायमोनब्ला BTC आ जुदि दिल्लीयाव दानजाबायमोनब्ला मार्कार गोजाजों क्रस दानजाबायमोनब्ला दिनैनि दिनाव BTR खौ बिसोरो फालिनो हायोमोन BTR बार्डे बाट दिनैनि दिनाव BTC एकर्ड डेखौ दिनै बिथांमोना फालिया लाजिथाव नै दाखालि क'क्राझाराव जानाय बड'लेण्ड सेमेटारि हाउसाव जानाय बे खोथाखौ आं बुंफिनदों दिनै फिन खेबसेबाव बिथांमोना नंखाय खोथाखौ बुंनायाव मास्टार रायजो राजाफोर दिनैनि दिनाव BTC सरकारलै रायजो राजाफोर BTC खुंथाय गोहोआव थानानै बिथांमोना BTC खौ सालायगासिनो दं UPPL सरकारा दिनैनि दिनाव गमामायै बिसोरो मानो फालियाखै जोंनि मुंख्लंफोरखौसो लाजि फोनांनाय जादों सोरबा पार्टिखौ एबा बेलेग पार्टिनि मानसिफोरखौ लाजि फोनांनाय जादों प्रमद बर' नोंथां गोसोआव ला BTR आ गुन्दै गैया अलरेडि बुंखानाय BTD नि जायगायाव अनलि रिनेम जानानै बाव BTR लिरनाय जागोन बेल' सोलायदों जेबो सोलायाखै देयर इज नो चेन्ज नो रिप्लेसमेन्ट टिल नाउ प्रमद बर' गोसोआव ला रायजो राजाफोर कनफिउस जानो नाङा